नै उनथिंबो Jangan sampai gerah das fui nalar. बिदि मोनबा गिदिर बाथाय आं लागोन दे taman le taman गिदिरा कमलकात गिदिर मोनबाथाय लांबाय आं बै कमलकात गिदिर आंनिब्रा कमलकात गिदिर बिदै गोनाङा आजि आरो भिउज कामा मारो आजि लागायसे खाथिनिफ्राय खाथि मोनफैबाय एबार दुनिया ना मावाया माथो गिदिरानो गैया है माबा बिरलांबायलै जाबायदि बिरलांलायबायलै Bekang. Ayy. Mas lagi.